जिहेतु जोंहा सानथामनि हाबाफारि लादों बे सानथामनि हाबाफारियाव जोङो गाजा गोमजायै खुंगोन आब्रुथि खुंनो लादों जिहेतु जोंहा माखासे बैसागुनि जानाखि जोंहा कम्पिटिसन दङ बे कम्पिटिसन जोंहा माखासे लादों बैसागो राजा बैसागो रानि आइजोफोरनि हानजा मोसानाय सेंग्रा सिख्ला हानजा मोसानाय बिहामजो हानजा मोसानाय बायदिसिना जोंहा बेयाव कम्पिटिसन लानाय जादों बेखौ जोङो गासिबो जोंनि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय जिहेतु गामिफोराव गासिबो जों लाइजामजों लोगोसे बिथांमोनखौ जों खावलायहरखाबाय आरो लोगोसे बिथांमोना नुजाथिफैगोन आरो जोङो देग्लाय आरो गोदानै मोनसे जों लाबावदों जिहेतु जोङो सानाव जों लादों हराव जोङो बेखौ लानाय जायाखै जोबथा जायखौ गेवलां मेल बेखौबो जोङो जिहेतु जोंहा लेंहरजानाय आलासि देग्लाय जोंनाव चन्दन ब्रह्म आसामनि मन्त्रि बारग' मन्थ्रिया बिथाङा दिनै बेवहाय हारिमु बिलिफांखौ बेखेवफैगोन लोगोसे बिथाङा खोथा होबाय जे बेवहाय नुजाथिफैनानै बेखेवनायखौ बिथाङा खोथा होबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो जों जिहेतु जोङो 5 रिंगानिफ्राय 10 रिंगासिमल' जों बेवहाय बे हाबाफारिखौ लादों जोङो बारा मोना खालामाखै बेवहाय जाहाथे गासिबो जोंनिनो बेवहाय गासिबो जोंनि सानजारि नोगोरनि रायजो राजाफ्रा आरो आलासि बिथांमोनखौबो जों जाहाथे मोजाङै आब्रुथि जोङो माने खुंलांनो हायो जोङो आलासिखौ सिबिहरनो हायो आरो लोगोसे कम्पिटिसनावबो मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे बाहागो लानायखौ बिथांमोना बुंहरदों जों गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिमबो जिहेथु जोङो नैबे सानजारि नोगोर बैसागु फोरबोखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां खुंनो हायो बेवहाय फारियाव जा माने बोलुर बादायलायनाय जों होनाय जादों बेवहायबो दिरुं बोनाय आइजोफोरनि आरो हौवाफोरनि बे दिरुं बोनायावबो कम्पिटिसन लादों आरो आइजोफोरनि थाखाय माइ सौनाय बेवहायबो जों कम्पिटिसन लाखिदों बेफोरखौ जोङो आगोलाव जेरै होदों बेबायदिनो जों देग्लायबो बेखिनिखौनो होनाय जाफिनदों हारिमु बिलिफाङाव सोर फैगोन जेसि नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायबाय बिथाङा खोथा होबाय आरो बेखौ जोङो माने जोङो 10 अक्ट'खालि जोबथारनाय बेवहाय माने हारिमु बिलिफां 5 रिंगानिफ्राय 10 रिंगासिमखौ फरायनाय जागोन सानजारि नोगोर सोमोनसाफोर हिसाबै गासै 70निबो बारा बर' गामिफोर दङ नाथायहाय जेरैबायदि जोंनाव लादोंमोन 8-9 माने गामिया बाहागो लादोंमोन देग्लायो जोंनाव 20सो गामिया बाहागो लानायखौ माने जों माने मिथिनो मोनदों जोङो 10 अक्ट'खालि जोंहा मोनसे बराद नायनाय जिहेतु जोंहा लाखि गिफ्ट कुपन जों होनो सानदों आरो होदों थांनाय बोसोरफ्रावबो मोजाङै होबोनाय जोंहा दङ आरो बेवहाय गासिबो जोंनि जायनाखि बराद नायनो थाखाय बिथांमोनहा गासिबो माने थिग थारि जानानै दङ फ्राय जोंनावहाय टिकेटआ माथ्र जोंनाव बुक हिसाबै जोंनाव माथ्र 2000सोल' दंसै जों खावलायो जाहाथे जाय बिथांमोना मोनाखै नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि बा अनलाइननि जुगेदिबो बिथांमोना लानो हागोन आरो जोङो बे थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो बे जाहाथे बुकफोरखौ फानजोबनायखौ जों थिग खालामनाय जाबाय सानजारि नोगोर बैसागु माने बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोखौ दिनैहाय गाहाय खुन्थिया गायसनदों जानो गोनां मे दाननि 8-9-10 अक्ट'खालि आरो लोगोसे बैसाग दाननि 24-25-26 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों जोङो बेवहाय खुंनो लादों आरो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि जिहेथु जोङो गोदोनिफ्रायनो बिदाय फोरबोखौ खुंबाय थादों आरो बे बिदाय फोरबोआव दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जों आलासि महरै जोंनिनो एसबि हाई सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल सनेस्वर बसुमतारी सारखौ जों लेंहरदों बिथाङा दिनै गायसनखांबाय आरो लोगोसे जोंनिनो गासै माहारियारि आफादफ्रा बेवहाय आवगोल जेरै खुंबोगासिनो दङ जथायै जोङो खुंबोदों गासिबो धोरोमारियानो जा आरो माहारियारि आफादफ्रा जथायै जों खुंबोगासिनो दं बेनि थाखायनो जोंनि बे समावबो बिथांमोना नुजाथिफैनानै जोंनि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय दिनै जोंनि जिबड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि फोरबो बिदाय आफादनि जा खुंगा 35थि बैसागु फोरबो बिदाय खुंनो थाखाय लाहार फाहार लादों आरो दिनै बे लाहार फाहारनिनो गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थिया गायनाय दिनै हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियाव आंखौनो गायसननो थाखाय लेंनानै लाबोदों आरो बे लेंना लाबोनायाव आं बे सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबो आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय दा बाथ्राया जाहैबाय दा बे बर' माहारिनि गेजेराव रंजालि बैसागु फोरबोआनो बयनिसायबो गेदेर फोरबो होननानै जोङो सानो आरो साननो गोनां बाध्य मानो होनना बुङोब्ला बे बैसागुआलायनो जोंनि आमाय थुख्ल' बर'फोरनि रंजानाय मोसानाय मुसुरनाय खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बेहाय हायलालाय हुइलालाय गासिबो बेहाय गोसो होसारनानै रंजायो बे जायो बोथोरनि गिबिसिन मोनसे रंजानाय
आरो बे रंजाखांनायनि उनावनो जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गासैबो आबादारि जिहेथु जोंनि रायजो राजाफ्रा फ्राय आबादारि हिसाबै गिबि रंजानानै मोसानानै मुसुरनानै जों मा खालामो जोङो आबादखौ मावनो थाखाय आगान सुरो आरोखि आरो मोनसे बाथ्राखौ बेखौ मख'नांगोन दि गोदो गोदाय रंजालि बैसागु फोरबो मोसानाया मामोन एखेबारे फुराना गोदो माने गामि गामि बेरायथिंनानै बैसागु मागियोमोन बेहाय माने ओरैबायदि माखासे गाज्रि माबाबो नुयोमोन जों सावगारिबो नुनो मोनोमोन जे किसुमान गाज्रि गोसोनि मानसिफ्रा माब्लाबा हारमनिखौनो गाबहोआनो मालाबा माने सिफुंखौनो गाबहोआनो बेबायदि माखासे सादम मारिलायनाय बेबायदि हुदा दंमोन आरोखि बेबायदिखौ जोङो खोनानो मोन्दोंमोन नुनोबो मोन्दोंमोन आरोखि दा बेफोर माखासे आलाय-जाब्रे खान्थिफोरखौ ज्राब गारनानै दा जोंनि साननो हनो गोरों मानसिफ्रा दिनै जौसाङाव लाबोदों बेखौ बे बैसागु मोसानाय रंजानायखौ जोङो जौसाङाव लाबोदों आरोखि थिग बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि दिनै सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबो आफादा दा खुंनो थाखाय लाहार फाहार लादों आरोखि 32 खेब दा बेहाय आङो खावलायगोन जे जोंनि सानजारि नोगोर हालामनि सिङाव थानाय गासिबो बर' रायजो राजाफ्रा बे जा 32 जोंनि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोआव जाहाथे लैहोर फैनानै सोब बिथिं आयदायावनो बागुरुम्बा मोसानाय जा बैसागु मोसानाय जा देमसि मोसानाय जा जोंनाव माने टाग वार होयो माखासे गेलेनाय आयदाफोरबो लायो आरोखि दा बेफोरबायदि आयदाफोराव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आं बेखौ दिनै खावलायदों आरोखि